बर'फोरा रायजो जाहैनानै बेफोरबायदि बर'फोरनि लामाया हादानाव थांब्ला बेफोरबायदि आरोखि ओरैबायदि अबस्थाखा 20 बोसोराव जेरैबायदि 100 बोसोरनि सिगां लामाया जेरै दाबो बिदिनो थाबाय फैला बायनायसो दान्दिसे सानाव जानाय मोनायाव जानाय बेफोरखौ एसे सख' फैलाबायदों। हाग्रा जोब बेफोरो ओरैबायदि हाग्रानि ओरै खावसेजों जाहैबाय रकयमेना बिसोर दङ आरोखि ओमफ्राय बैयावहाय लावफानि दै दङ बेखौ एसे गानायनि 15 बोसोरनि सिगां ना हमना जानाय दैयावहाय दाखालिहाय बेजोंनो बिदा सासेजों आंजों लोगोसे देरहासार इस्लारि बे लामाजोंनो साथाम गाखोबोदों बाइकआवहाय लामानि अबस्था नाय गोदोहाय माने दंफां बोग्रामोन आरो बे लामाया बे हाग्रायावहाय माने मैदेरफोर जिब जुनार थायोमोन। बहाय थाहैयोब्रा बेयावनो अबे बेयावनो आच्छा बियावनिफ्राय बियाव थांगोन आरो दा नोङो दा बबे जायगानिफ्राय फैदों नोङो? ओइ साहा दैसा गुसु थालिर थफ्ला लाना बहाथो थाहैया? बेयावनो थालाबायदों। मानो थाहैनो गोनां जाखो बिदि? ओमफ्राय दाबो खोनानानै सफैबाय आं। माखौ खोनानानै? बे हाखौनो। ए ओमफ्राय होयो ना मा? होआ होनायालाय। हा? होआ होनायालाय। होआखै? लावफानि दै बिसिबांबा बोसोरनि उनावहाय लावफानि दैयावहाय फैलायबाय। औ जोंबो दुदु दादानि मेथाइ दामबावदों। ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय डाइरेक्ट भुटान। बिसिबांबा बोसोरनि उनावहाय 10-15 बोसोरनि उनावहाय लावफानि दैयावहाय दिनै खनसे एगेन गाफैबावदों आरो उनावहाय ना हमनोसो फैगोन आं एबारावहाय। हादानाव थांनानै फैबाय मेंबायबो ओरैबायदि मेंबाय दा बुंसै मेंनायखौथ' आरो बुंजाला। जायफोर दङ बिसोरसो मिथिगौ जोबोद दुखु खस्थ'नि गेजेराव जों थांदों भिडिअ खालामदों जोंहा बायदि रोखोम मोनजाबोबाय जोंखौ ओरैबायदि अनदों दा बुंसै आरोखि। थ' लोगोफोर अफरि ब्लग 2 चेनेलखौ बावहायनो दोनथ'बाय। बाय बाय।